खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ आङो दिनै सोरनि सायाव भिडिअ लाबोदों। नोंथांमोननिसिम सासे आइजोआ एक्सट्रा अफेयर लानायावहाय हमजादों, गामिनि मानसिफोरजों जोबोद बुजादों आरोना लोगोफोर बे आइजोआ। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो जोबजासिम नायबानो मिथिलांजोबगोन फारि फारि। बे आइजोआहा हौवा थाखानायखा, ओमफ्राय गुबुन हौवादों माने लिंक लानायनि बियो गावनि गामिनि मानसिफोरजों बुजादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना बे सिख्लाखौ सिनायना मोन्दोंबो जानो हागौ लोगोफोर, आरो गोबाङानो बे भिडिअखौहाय फेसबुक पेजाव नुदोंबो जानो हागौ। थेवबाबो जाय फेसबुक पेजखौ बारा इउज खालामा, इउटुबखौ बांसिन नायो, बिसोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय बे भिडिअखौहाय। बे सिख्लाया हौवाफोरनि गेजेराव ओरैबायसा गाज्रि भाषा बुंदों, रायलायदों, आरो सेंग्राफोराबो साब्रै साबासो दं बे सिख्लाजों लोगोसे। एसे लाजिनो रोंनांगौमोन आरो बे सिख्लायाबो आरो सेंग्राफोरनि गेजेराव बे सिख्लाया दं। नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायबानो मिथिलांजोबगोन, ओरैबायसा गाज्रि भाषा बाहायदों लोगोफोर। एक्सुवेलि बे भिडिअखौ जुदि बिसोरनि गामिनि मानसिफोरा नुदोंबाथाय बेखौहाय माबा मोनसे डिसिजन लानांगौ आरोना लोगोफोर आंनि मथेबा। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Kan kun dibla bini kun. Jadi siapa nak kupat orang ni nak uji ni? What is Kespa? What is Kespa? Explain. I don't know this. Kau ni dipor. Kau di yang nampai. Udah silent. Kau yang nampai. Lu dipor. Sebab beli beli. Kacau apa bisnis gwdan. Oi, kau apa? Beli tu apa?